गासिखौबो दायो ओंखारबोलायबाय शुटिंआव थांनो बोथोरा एकदमबारे गोसोम अखा हागासिनो ओमफ्राय फुङावनो आंहा मोनसे गिफ्ट मोनदोंना आगैया आंनो माइबा लानानै फैदो र देखो इतना अच्छा इमान मोजां बानायदों नै मानसिया जेरै किउट बिदिनो बानायनानै लानानै फैदों केक आं जा मोजां मोनखायो पार्पल कालारसो बानायबावलायलायदों आरो नोङो सादा सिदायै हा खूब गोथाव जाखागोन बे ये देखो Aku sampai begat tuh ada nusur rawan bukan? Acting aja. Begat tuh sama dan jagat tuh ada. Hah? No, tak boleh. Ay, kutuk दायो लोगोफोरनि ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोनोसै ओमफ्राय नोंथांमोना सानदोंना मा एथ' गरमावनो स्वेटार गानदो जेकेट गानदो होननानै थ' लोगोफोर बे भिडिअआ गोजां बोथोरावनो बानायनायमोन आरोना आङो माने आपल'ड होआखैमोन थ' लोगोफोर नोंथांमोना दानि साननाङा आरोना इयो माने गोजां बोथोरावनो बानायदोंमोन दायो जाग्रोना लानोसै लोगोफोर दायो जोङो लकेशनाव मोनफैबाय उदालगुरिनि नार्सारि मोजां बिबार मोनो बेयाव लागोन आरोना दिनै ब्लग लायो नामा आगैयाबो लायो बिदिनो मा खालामफैदों बेवहाय बिबार बागानाव दसे मोसानि मोसानिया शर्ट भिडिअ एलबाम मिउजिक भिडिअ लानो नागिरदों उदालगुरि मोजां बिबार दं कन्टिना होना अखा हाबायलै अखा हाबाय ay haprode mana udah foto labaili ih mak गिदिर kurang bibar iya dalia bar Nah, लोगोफोर जोंना दिनै मिउजिक भिडिअनि एक्टरा एथल लोगोफोर सासे मादै लोगो मोनदों बिराद किउट आरोना मादैयाबो इउटिउब चेनेल दंलायलायोनो शाबाश बेटा भिडिअ लाबावबाय मा नाम मोनलाय मादै गराय फाख्रिनि लोगोफोर नायथां मादैनियाव लिनानिखौ नायग्राफोरा आंनिखौबो नायदे लिनाया आंनि फिसाजो एक्ट्रेस आंनि फिसाजो छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए हैं? पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ IAS बनो और देश को संभालो Sona neng bubiyo thange bobe sinani sona munga neng ma gele nam gila man le bika ada ya lah bukan biau cepai pada kau lain pada kata apa next location aja nggak nih Bodofa UN Brahma. Hei, apa ini malah? Sapa. Bibar-bar nanti dong. Ini malah para reels bonaideng. Foto safaideng. Lima tuh denda ya? Mau tang?
Maju aku. Oh no. Oh iya. मोसानायनि ओमफ्राय लामा खिथिना होनाय खोनै माबायदि ओमफ्राय थाबायनो हागोन हागोन सेन्देला खिथिना होमान दि सेन्देला नै सेन्देला ओमफ्राय बै बालियाव बेरायदो बेदा हागोन बालिया बेदा हागोन हायाना देखो हमारा खजाना ये हम खाएंगे खजाना जोंखौ भिडिअ ला कोपी Thawmin momo alu labu baudung ran kadu cakak daw đi chưa kabran deh nanga saya tanya tuh barang terus menang Daya जों बैरबकुन्द मोनफैबाय जि अखा हादों बिनानि थाखाय जाजोबो सबखौ दायो बाहारनि नाजाराखौ देखायनोसै आं एसे जि मोजां दै बोहैगासिनो आज दिल है पानी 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 बोरै मोनदों गोसोखौ अखा हानायखाय नों लाबोदोंबा अखाखौ लाबाखै Mana isi dulu ya, Ki? Ya udah kan nona lah, makin nggak bolam ya? Oh nih kah ya, na? Wow, kalau liburan na tulung ayar na, jeng mana di nih gedan kipi deh ore bicinje. Andi nih siapa ini benda? Ayo lah, gedan na. Januari aku ini menangar na, di nih Mars sale nang mana? Bos lagi dah. Dia lain ada double shooting kan ada mana? Tadi jangan kamsi zagram sih sitan. बैरबकुन्दनि बाजै हटेलाव ना बिनाराम दिनै संग्रायावनो हाबफैबाय जोङो दिनै मोनजोब्बाय ना बाजै मोनजोब्बाय नै पुरा अरजों बनजोंनो संखायो आरोना ओंखायनोथ' गोथावथार जायो दिनै जानानै नायनोसै बैरबकुन्दनि बाजै हटेलाव ओंखाम जानोसै फैजोब्बाय Syutingnya saya kerja ya. Ini bread. Mau menjalani yang enggak ya? Tapi santai dulu kan. Dari mana kan? Nau berau bergaya sigang nau berau bergaya ai apa ya besakriau naba Wow, very dangerous. Nau berau bergaya serong ne ani noa Nau berau bergaya serong ne ani noa Nau berau bergaya sigang nau berau bergaya ai Nanglagasni लोगोफोर बिनानावा जोंनिया boyfriend Samadreo? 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 Binaram dagi जोङो थाङै थुङै नै UN पार्कआवनो मोनफैफिनबाय बैरबकुन्दआव लाहैदोंमोन नोंगोना नङा गैदुरगा खिन्था नालाय जोङो बैरबकुन्दआव थांनानै टाइम पास माने टाइम पास जाजोब्बाय लस जाबो माबा अरे कहना क्या चाहते हो टाइम लस जाजोब्बाय ओमफ्राय नै थाङै इथिं अखा गैया उदालगुरियाव अखा गैया ओमफ्राय भैरबकुन्द भुटानथिं अखा दङ नालाय ओमफ्राय लानासिनो इयाव फैनांगौ जाबाय एकदम टाइम लस जाबाय लोगोफोर बिराद माबानि बैरबकुन्दनि बाजै हटेलाव ओंखाम जानो थांनाय जाबाय आरो ओरैबायसा गोथाव अमा बेदरा लोगोफोर गोसोआव थासिगोन आं बिदि अमा बेदर सोलायबाय दा इयावनो सान्स मोनायाव कफि लोंनो नागिरदों जानाय मेन गेलेनायावबो जानाय गारा नोंखौ गारना हारसिं जादों
दे ताप नायलाय आगैजों रायलायगासिनो शुटिं लाहैदोंमोननो बेसारा ओमफ्राय अखा हानाय इसोरबो फैफिननांबायनो जोंनियाव लाफैफिननो थेबाबो नेना थाबाय आगै नायनो Cokna pan thằng ấy được. Xuống. Sao tụi mày? Mar, cái răng đó là cái bờ. Gila, kayak nih padahal sebaik dia. Nih lagi per againan ini aja syuting main off itu man. Karena yang mau gift baik. Tanya जोंना शुटिंआबो जोब्बाय मोना जालायबाय आरोना हर जालायलायबाय थांनोसै थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौबो बेखिनियावनो फोजोबबाय दे बाय बाय आगै आंनो मम' होनायनि आं आइनो बिबार बारसे हरनोसैनो आगै वेलकाम